हेलौ रायजोफोर, नै हा खोगासिनोलाय गोदान ब्रिजनि रोगागासिनो ट्रेक्टरा। जा गोजौ दलाङाबा आयु खै ट्रेक्टर जागोनलाय। कमप्लिट जाबाय नालाय गोजौनि आखान्थिल'सै, ओमफ्राय दा बेखौ हा खोग्रोनांसिगोन। बिदि कमप्लिट जाबाय। जाहैबाय रायजोफोर उगुरि प्राइमारनि सिङाव थानाय साउथ दिगलदिं गामिनि, बेखौहाय दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारानो गावनो नायफैनानैहाय गावनो होलांदों आरो बे साउथ दिगलदिंनि रायजोफोरनि थाखाय। दा बिराद खुसि रायजोफ्रा बे गामिनि। गोदो बिपिएफ 17 बोसोर सरखार सालायबाय थानाय समावबो बेखौ नायब्लाबो होनाय जायाखैमोन। दा इउपिपिएल सरखार फैबाय, प्रमद बर' सार दैदेननाय। दा बिथाङा फैनानै गावनो नायफैदों, गावनो नायनानै बे आरसिसि ब्रिजखौ बे साउथ दिगलदिं गामिनि रायजोफोरनो होलांदों। जावगासिनो जिसिबिया जावदों आरो हरदों ट्रेक्टर गंबा। 10था लागौमोन, गंबाया फैयाखै। दायो जिसिबिजों नारखोफैबाय नै। सानसे खोबाय दिनैहाय, होमब्लाबो बेल' हाबाय नै।